लामाखौ मोजां नायना थाबायनो हाया नामा? सरिलै आं नुवाखैमोन। दे जाबाय दे। ओमफ्राय नोंहालाय बहाथो थांलाय फैलाय खालामबाय थायो? जेराव थाङो बेयावनो खावब्ला नुजाफैबाय थायो सानफ्रोमबो। ओइ आंहालाय मा सेंग्रा मानसि। ओमफ्राय नोंहालाय बहा थांलाय फैलाय खालामबाय थायो? आंहाबो बिदिनोसै। थाथ'रो नोंहा, थांनोसै आंहा। ओइ र' देवानि थाथ'। मा होनदों नों आंखौ? माने नोंनि मुंखौ मिथियाखैमोन नालाय बेनिखायसो बिब्दि बुंदों आं। जुदि नोंनि मुंखौ बिब्दि गाबज्रि जानोबा दोंब्ला नामा खोन्थालांदो। आंनि मुङा सुजुमा। जानला मानला मुंजों दा गाबज्रिखा आंखौ। अके, बिदिब्ला नाम्बार होलांदो। मुं खोन्थानायल'नो चान्स लाबाय आरोना। बिब्दि नङा, जुदि नोंनाव सिख्लानि दम दंमारब्ला नाम्बारखौ होलांदो। नाम्बारखौ हरनो हायाब्ला नुब्रा सिख्लासो नों, नुब्रा। नों मा सानदों आंखौ मा? आं नाम्बारल'खौनो होनो हाया नामा? हर मबाइला, आं थुना होनि। जै नाम्बार मोनबोबायना। ला मबाइला, आरो गोरोन्थियावबो बेफोरबादि गाज्रि मुंजों दा गाबज्रिखा। एफा बरबक खालामजाबा बे आंजों? हे सोर, थेंक इउ। मुंबो मोनथिबाय, नाम्बारबो मोनबाय। दानिया फथायनायसो खामानि। या जागौबाय र'। गोबाव जाबायमोन नामा सुजु? जायाखै दे, थुदो माबार। फैदो। सुजु, दाबायदियाव नोंनि आंनि गेजेराव सोरनिबा हेंथा फैब्ला नों आंखौ बावगारलांगोन नामा? सोमखोर, आंनि गोसोआ एसेबां रेजें नङा। आं नोंखौ गोसो मोदोम जिउ होनानै मोजां मोनबाय आरो मोनबाय थागोन। नांगौ जायोब्ला आं आंनि जिउखौ नोंनि मुङाव फोथैनानै लागोन सोमखोर। बिदि दा बुं नों सुजु। आंबो नोंखौ गोसो मोदोम जिउ होना मोजां मोनबाय आरो नोंनि आंनि मोजां मोननाया आंनि गोरबो बिखायाव अन्थाइ जानानै जायगा लाबाय सुजु। थुदो सोमखोर, गोबाव जाबाय, थांदोनि। थुदो बिदिब्ला। बिमा, हा सा गांदोना दै गांदो इसेबो माथो उदिस गैया। साहा फुदुंना लाबोसुन। फुदुंखादो र', लांगासिनो आं। दे थाबैनो लाबो, गांबाय आं। साहाया लोंग्रोदो। दे जागोन दे। दहायनो लाबोनांगौ। बिदिनोसै नोंना सानफ्रोमबो आथुर। हाथुर जायाथै माथो, जोबोर खामानि थायोना। लोंग्रोदो, साहाया गुसु जागोन। सुजुमा आयालाय न' सिङावलाय माथो खालामबाय थादों? दङ, हनै दुगैयै दै लोबै बहाबा थांनो देलायगासिनो। माथो थांनो ओंखारदों बेलाय? मिथिया, मालायबा। बिदि सिख्ला मानसिया गिदिंबाय थायो आरो। आफा, आंनो शपिं खालामनो थांनो रां एसे नांगौमोन। रां? औ आफा। रांखौ बेसेबां नांगौ? 5,000 नांगौ आफा। 5,000? सानफ्रोमबो एसेबां रांखौ लांनानै बहा बाहायो आइ नों?
मोननैसो नांगौ देलायग्रा मुवा बेसादफोर बायनो दंमोन आफा। आइ सुजु जोंनि हास्थायनाया नोंनि सायावनो नोंनि मोजांखौनो जेब्लाबो जों हास्थायो। सुजुआइ सिखोला मानसिया बेफोरबायदि बेरायथिंबाय थाबा समाजा गाज्रि बुङो आइ। नंगौ आइ। बेनिखायनो जोंनि खोथाखौबो एसे खोनासंदो आइ। आइ आरो आफा, आंथ' समाजजों गाज्रि मोनजानाय हाबा मावाखैना। आं आंनि गोनांथिनि थाखायसो बाहेरायाव ओंखारलाङो। थां बिमा, रांखौ होफै। बे फिसा हिन्जाव सासेजोंलाय बहा देरहाबावनो? उन्दैयावनो जों खर' फेदेरनानै लाबाय, मा खालामबावनो? थां, फै, रांखौ लांफै। होफै। आं फैबाय आफा। थाब फै फिसा। ओइ बिमा, आं बाजाराव खेबसे थांनानै फैनि। न'याव मा दङ मा गैया खोन्थाहरखादो। बिमा, बोरो मनायालाय लाबोदो मामा। आं थाब थांना फैनोसै। नै दा मोनायाव जानो अमा बेदरखौनो एसे लाफादो। जागोन दे। हाथायखौनो थिखांजोबना लाबोगोन दे आं। फाग्ला बोराया। नै माथो दैमारिसो लायो। बापरे बाप, दिनैसो माथो गोबां दिन जालायबाय नुलायैया। फै फै फै, जिरायहैनो फै। अफिसाव थांदोंमोन, एसे खबर लाना फैबाय। माथो मोजां गाज्रि। मोजाङानो जादों। ओइ खैनाफोर, साकामनि लाबोनाय, बिनासिनि लाबो। दानियाथ' बिनासिनियानोसै बयनियाबो। उपाय गैया। माथो गोदैखौनो लोंनो हाथारलिया। उपाय गैया नोंथां, बिनासिनिजोंनो जोबलांनांसिगोन। जिराय नोंथां, जिराय। आंहा हले गैथ'वा दा बर्थमान। बिदि गोदै लोंद्रायनो हायि जायाखै आरो। आंनियाथ' 18 बोसोरानो जाबाय। डायबेटिसआ, सुगारा। बाप, गोबाव जाबाय माथो। जिरायना दङ आरो। माबा गोदै मोनजाया, मायबा फिथाइ मोनजाया। होमबा नोंथाङाथ' दासान्दि मोजां पानिस मोनगासिनो दङ। आरो सिगाङाव गोलैबा आरो बोसोरनैयावसो थांबाय थायो। दे खैनाफोर, साहाखौ मोजां जब्द' बानायनानै लाबो। खैनाफोर थाबैनो लाबो। आच्छा नोंथां, बै थिखानि खामानिफोरालाय बोरै जागासिनो दंब्रा? बेनोथ' जादोंलै नोंथां, दानि जुगाव थिखा मावना जानायानो जोबोद जारला जाथारबाय माथो। बेनोथ' जाबायलै नोंथां, दानिया सरकारानो टेक्सखौ बारा लानाया जाथारबाय। हनै लामाफोरानो गाज्रि जालांजोब्बाय। फारसेखि समाजखौ नायोब्ला, रायजोखौ नायोबा जोंहा लस। नंगौ नोंथां, नंगौ। बेनोथ' मुङावसो परिबर्तनलै नोंथां, माथो परिबर्तन बायदिसो जालांबाय थादों आंखौ। नंगौ नोंथां, नंगौ। मा बुंनो, राजखान्थिनि खोन्था नोंथां। थेवबो जोङो बयजोंबो मिलायनांसिगोन। मिलायनांगोन, बयजोंबो गोरोबना थानांसिगोन। थिकादार मानसि नालाय जोङो, गोरोबना थानांसिगोन बिदिनो। बेनोथ'लै नोंथां, राजखान्थिनि खोन्था। दा रायजोजों मिलायनायाबो थायाबाबो जाया। गोरोबना थाथारनांगोन। नैबे राजखान्थि हान्जाजों गोरोबनाबो थायाबाबो जाया। रावजोंबो गाज्रि जाना थानो हाया नोंथां। आच्छा नोंथां, दासान्दि नोंथाङा गोदानै खामानि लाबावदों नामा? लानायाथ' लादोंमोनलै नोंथां। बे नबस्थिनिफ्राय बे कुमुरिकाटा थांनाय लामाया 7 क्ररनि प्रजेक्टमोन। अब्लाथ' मोजाङानो। नंनायाथ' नंगौ, दा इसोरासो मिथिसिगौ आरो मा खालाम। गोबां रांनि प्रजेक्ट मोनदों नाथाय नोंथाङा। बेथ' नंगौ, मोननायाथ' मोनदों। आरो नोंथाङालाय? आंबो मोनसे टेन्डार होना दोनदों नोंथां, दा जायोना जायाथाय। माथो थिकादारफोराबो बायजोनिसो फैगासिनो दङ। नंगौ। दे, उदै सुफुंनो आन्था थाहैबानो जासिगोन एसे। बेबो नंगौ। खैनाफोर दे, साहाखौ लाबोदो। गारमाया एसे रानथारबाय जोंनिया।
내 नोंथां बा गुदुंथारलै सायाबो आच्छा नोंथां आं फंसे बाथ्रासो सोंनो सानदोंमोन नोंथाङा जुदि गाज्रि मोनाबा गाज्रि मोना नोंथां सोंजागोन नोंथां लाहानि जारौ सुजुखौसो आं सोंनो सानदोंमोन माने नोंथां मादे जोंहानि फिसाज्ला मोगथांनि थाखाय बिहामजोसो लाबोनो सानदों आं मोगथां फिसाया 2023 मायथाइयावनो इन्जिनियार पास खालामनानै मसुलपुर ब्लकआव दा खामानि मावगासिनो दं मोजाङानो नोंथां जोंहाबो आइ सुजुआ APSC आनजादाव जबायमोन नाथाय मोजां जायाखिसै बिनि सायावथ' आंहा बुंनो गोनां खोथा गैया नाथाय बैसागु जुलि जानायनि सम जाबाय नाथाय आइ सुजुजों एसे सावरायनांगोन जागोन नोंथां जागोन खौरांखौ नोंथाङा एसे थाबैनो हरबानो जाबाय देग्लाय बैसागोआवनो जानो हाथारो जागोन नोंथां आं लिंहरगोन नोंथांमोनखौ औ नोंथां जानाय बायदि खालामथार एकदम अके जागोन बिदिब्ला आच्छा बिदिब्ला सिखारनोसै दे गोजोन्थों सुजु दिनैलाय माथो सिरि सिरि जेबो बुङा नामा सोमखोर आंनि नोंखौ मोजां मोननाया फागुननि जावलिया बारफोर बादि अन्थाइ बाला जानानै माबेबा जाहारबारियाव बुखारलांसिगोन खोमा सुजु नोंहा दिनै मा जादों सोरबाफोर नोंखौ माबाफोर बुंदों नामा आं जेबो बुजिस' हायासै सोमखोर आंखौ गुबुन सासे सेंग्राजों जुलि जानायनि रादाय होबाय आइ आफाया जुलि नों मा बुंनो सानदों सुजु नों आंखौ थगायनो सानदों ना सालि नोंखौ नै नोंखौ थगायनाय खोथा नङा सोमखोर आं थार खोथाखौनो बुंदों सुजु नों बेफोरखौ मा बुंदों आं नोंनि अनगा थांना थाना नङा सुजु आं नोंखौ दिनैनो दानो जुलि खालामगोन सोमखोर नों आंखौ बावलांदो जुलिया बिदि सानब्रबनानै खालामनाय जिराद नङा सुजु नों मा बुंदों सुजु आं नोंखौ बावगारनो हानाय नङा सुजु आंनि गोसो मोदोम जिउआव नोंनि हां नङाब्ला आं थांना थानो हानाय नङा सुजु